बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा क'क्राझार जिल्लानि बिसमुरि हालामाव जिल्ला खुंथाय आरो IOCL नि जथाय बानजायनायाव SLRM नि माशरुम प्रडाक्शन सेन्टार प्रजेक्ट बेखेवनानै होदों। तितागुरि जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव थानाय बद्रामपुर बासबारि BCDC नि बेन्दोङाव BCDC आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों फोनांजाबनानै गायसननानै होनाय जायो। बे माशरुम प्रडाक्शन सेन्टारखौ बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो बाहागो लायो MLA लरेन्स इस्लारि, जिल्ला बेंगिरि बलनारि देखा, बङाइगाव रिफाइनारि बिथोननि NK बरुवामोन बिथांमोना। हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायनायनि अनगायैबो MP दिलीप सयकियानि बुंनाय बाथ्रायावबो फिनजाथाय होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो जोंहा IOCL लोगो नांनानै जोंनि SLRM नि प्रजेक्ट सेल्फ हेल्प ग्रुपजों बिखौ लिंक खालामनानै 250 माशरुम प्रडाक्शन सेन्टार माशरुम हाट होननानै बेवहाय लानाय जादों आरो बेखौ बेखेवदों बिथांमोना आरो बेवहाय जों बाहागो लादों। जोंहा क'क्राझारनि MLA आं जों बयबो बाहागो लादों। बेवहाय IOCL नि जोंहा चिफ बरुवा दङ, डेपुटि कमिशनार बर्नाली डेका दङ। दा नैबे जि माशरुम हाट बानायदों बेयो बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माशरुम प्रडाक्शन खालामनो हागोन आरो इक'नमिकेलि रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय माशरुम आबादा जोबोद मोनसे गोरलैयैनो एबा थाबैनो मावनो हानाय मोनसे आबाद। दा क'क्राझार हिसाबै जोंहा इउनिभारसिटियावबो बेयो दंखायो। दा बेखायनो क'क्राझाराव मोजां स्कप दङ बेखौ मावनो थाखाय। दा थांनाय बोसोरनिफ्राय लानानै रोजानिख्रुइ बांसिन सुबुंफोरखौ ट्रेनिं होनाय जाबाय। दा नैबे IOCL आ जे 250 माशरुम हाट बानायनो थाखाय मदद खालामदों बेयो इयुनाव रांखान्थि जौगानायाव जोबोद मदद खालामगोन आरो जोंबो बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय माशरुम मिशन लादों। दा सा 40 जोंनि ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा हिमाचलाव थांना ट्रेनिं लागासिनो दङ। दा बिथांमोना फैफिननायनि उनाव जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव ट्रेनिं जागोन आरो माशरुम फिसिनो जायफ्रा गोसो दङ बिथांमोना बे माशरुम फिसिनाय बा माशरुम आबाद मावनायजों लोब्बा लानानै गावबा गावनि रांखान्थि जौगानायाव बिथांमोना खामानि मावनो हागोन। गोबां मानसिफोरनियाव माखासे नलेज थाया आरो एकर्ड जेब्ला खालामो बिनि क्लजफोराव माखासे स्पिरिट माखासे माबाया थायो। दा बेखौ जायखौ बिथांमोना बुजि मोना ओंखायनो माखासे खोथाफोरखौ बिथांमोना एखमबा नाङै बाङै खोथाफोरखौ बुङो। दा बेवहाय 2003 नि जि एकर्ड, 2022 नि एकर्ड, 1993 नि एकर्ड, बे एकर्डफ्राव माखासे खोथाफ्रा दङ जाय जिनिसा स्पेसिफिकेलि बेवहाय मोननै जानांगौ होननाय गैयाब्लाबो जेला डिलिमिटेशन जागोन अब्ला पार्लियामेन्टआबो डिलिमिटेशन जागोन, एसेम्ब्लियाबो डिलिमिटेशन जागोन होननानै बेवहाय लिरनाय दङ। थिग बेबायदिनो दिनै एसेम्ब्लिया डिलिमिटेशन जाबाय, जोंहा 15टा सेगमेन्ट जोंहा जानो थांगासिनो दङ। थिग बेबायदिनो जिहेतु पार्लियामेन्टआबो डिलिमिटेशन जानांगौ बेवहाय मोननै सिट जानांगौ। बे स्पिरिटखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ, बेखौ बिथांमोना बुजि मोनाखै।